हेलौ लोगोफोर, दिनै आं गोदान खन्थाइ लानानै फैलायबाय। गेजेरावनो बयनिसिम निमाहा बिहरग्रोनाय थाबाय। बेला बिस्टुरि बि.डि चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब आरो शेयार खालाम, लाइक कमेन्ट खालामहर। बिदिनो सानफ्रामबो गोदान गोदान खन्थाइ खोनासंनो मोनबाय थागोन। फै अब्ला खन्थाइखौ जों खोनासंलांदिनि। नों आंखौ मोजां मोनो ना मोना बेयो आंनि गोनांथि नङा, नाथाय आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। बेयावनो आंनि गोसोआ गोजोनै थायो। नों मबाइलावल' नङा, आंनि गासै गोसोआवनो नों गेलेफैबाय थायो। नाथाय नों बे गोसोखौ लासै लासैनो खामग्लिहोगासिनो। नोंनि मेसेज फैबा आंनि मबाइला भाइब्रेट जाया, आंनि गोसोआबो भाइब्रेट जायो। खालि नोंखौल', मानोना बयजोंबो गोरोबना थानाय नोंनिल'। मानोना नोंनि मुङा जोबोद मोजां, आंजों गोरोबनाय मोनो आं नोंनि मुंखौ। जिउ थासान्दियावबो जोनोमाव आनज्रायलांनांगौआ जोबोद गोजाननि खोथा। जेसेबां नों नाजाबाय थागोन, अब्लासिम नोंनि जिउआ दुखु खस्थ'जोंबाबो नागारनानै थाङा। मानसिफोरखौ सनमान होनो नाजाग्रो नों। जिउआ गोमालांनायनि उनाव माब्लाबाबो फैफिना, मानसियाबो फैफिना। गावखौनो गाव एसे साननानै नाय नोङो।